दिनै ओपनिं सेरेमनि जाबाय बे ओपनिं सेरेमनियाव मोननै टीम फैदों जे मोनसेया जाहैबाय बारदै सिख्ला कुसुगाव आरो मोनसेया जाहैबाय फेरेंगा बिजिनि तो दिनैनिफ्राय जोंना स्टार्ट जाबाय मार्टिस गल्ड कापनि टुर्नामेन्टआ आरो बे मार्टिस गल्ड कापआनो जाहैबाय 2000 सनाव जोंनि मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा मोनसे सिद्धान्त लानानै गोसोखांनायनि मुङाव जाहाथे जों मुंख्लंफोरखौ अराय सम जों गोसोखांलांबाय थानो हायो बिसिनि मुङाव सारा मोनसे डिपलि सिन्ताधारा खालामनानै 2000 सनाव सारा बे फुटबल टुर्नामेन्टखौ जागायजेनदों नट अनलि फुटबल बेजों लोगोसे 2000 एथलेटबो होदोंमोन सारा आरो भलिबलबो होफादोंमोन खिन्थु दिनै जोङो फैयै 2005निफ्राय बेखौ एसे चेन्ज खालामनानै फुटबलजों अनलि एन्ड भलिबल मोननै इभेन्ट्सखौल' दोननाय जादों दा बे दिनैसिम फैयै 25 बोसोर जाफैबाय स' देग्लाय जों बेखौ सिलभार जुबली खुंनो खाबु मोनदों टटेल बाहाय जोंनाव जइन जाफैनाय 12 टीम फैबाय आरो बाखि बाहेरा स्टेटनिफ्राय दं वेस्ट बेंगलनिफ्राय दं कलकातानिफ्राय मोनसे टीम दङ आरो नर्थ बेंगलनिफ्राय मोनसे टीम दं आरो जोंहा खाथि नाइबरहुड नर्थ इस्टनिनो टीम मणिपुर स्टेटनिफ्राय मोनसे टीम फैदों बान्था हिसाबै जोंहा 1 लाख हुइथ ट्रफि विनारनि थाखाय आरो रानार्स आपनि थाखाय 50,000 हुइथ ट्रफि फाइनाला 18 डिसेम्बर बाहाय जोंना फाइनाल जायो थेंक इउ